दुलाराय बाथौ गौथुमनि 32 बोसोरारि जथुम्मा तामुलपुर जिल्लानि सिङाव पथानबुसि बियाबाव खुंजादों आरो बेनिनो दिनै जोबथा सान एबा बे जोबथा साननि जा गेवलांनायजों लाफानानै धोरोमारि हानजा सुरनाय हाबाफारि आरो बेवहाय जोङो मानाव गेदेर इंडिजिनियास फेटनि डाइरेक्टर अनुपम चौधरी बेहाय बाहागो लाफैदों आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा दिनै मुलुगनां आरो विश्व दरबाराव बाथौ धोरोमखौ गायसननो थाखाय जों बायदि जेरैबायदि दुलाराय बाथौ गौथुमा आरो बाथौ सिबियारि गासैबो दिनैनि समाव खौसे जानानै बाथौ धोरोमनि थाखाय बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय जेरैबायदि गामि आरो न'खर न'खर दिनै सांग्रांथि लाबोनाय बे दिनैनो बे हानजा सुरनाय हाबाफारिया जोबोद मोजां जादों आरो बेखौ जों बोसोरफ्रोमबो आरो जिल्ला लेभेल बियाब लेभेलाव बे गोजोन हानजा सुरनाय हाबाफारिखौ लायो। दा बेनिखायनो जों दिनै जों बैसागो बोथोरनि फोरबोजों बरायनायजों लोगोसे गासै रायजो राजा बाथौ सिबियारि बयनिसिमबो जों मोनसे दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै मोनसे गोजोननाय बा खौरां हरनो नाजादों बेनो जाहैबाय जों जाबाय बाथौ सिबियारि बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै दानांगौनि थाखाय जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो राव धोरोम आसार खान्थि थुनलाइ आरो सोलोंथाइखौ जोङो खौसे जानानै दावगाहोनो थाखाय दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावबाय थादों आरो बेखौ जोङो इयुनाव आरो जोङो बेबायदिनो हाबाफारि लानानै जोङो जोंनि गुबै बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव खामानि मावदों आरो जोङो जि नेशनेल लेभेलाव हलिडे मोननांगौनि बाथौ जिम मोननांगौनि थाखाय दिनैनि समाव जाबायदि हाबाफारि लानानै खामानि मावदों आरो जों आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ दिनैनि समाव जों साबायखर बावनांगोन आरो बे जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौ दिनै मोनफ्रोमबो बिथिङाव हेफाजाब होनायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। Baby,
गोदान बाथौ